बावैसो फोसावनाय CBSE आनजाद हायार सेकेन्डारिनि क'क्राझार जिल्लानि गेजेरावनो टप 10 मोननायनि गेजेराव नोंबो सासे दिनै क'क्राझार जिल्ला BPF आरो BJPनिफ्राय बरायजानो मोननानै गोसोआव माबायदि फिलिं जादों मा फोरमायगोन? आं बिराद गोजोननाय मोन्दों आरोना ओमफ्राय बिदि आंनिबा फार्स्ट टाइम जादों खोमा ओमफ्राय इयुनावबो बिदिनो जाथों आं बिदिनो आसा खालामो ओमफ्राय आङो BPF पार्टिखौ थेंक इउ होनो सानो बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनायनि थाखाय ओमफ्राय अथ'रिटिसफोरखौबो ओमफ्राय मिडियाखौबो आङो थेंक इउ होनो सानो मानोना बिसोरनि थाखायनो दा आंखौ मानसिफ्रा मोनथिसिगोन जेसेबांबो। बेसेबां पार्सेन्ट मोननानै पास जादों? आं 93.8% मोनदों। स्कुला द रिलेटिभ पाब्लिक स्कुल क'क्राझार। आंनि मुङा जुरि नार्जारि आरो आं पर्बतजरा टिपकाइनिफ्राय। फैबाय थानाय समावहाय मा थांखि दङ मा लाना मा साबजेक्टजों फरायलांनो सानदों? आङो हिस्ट्रि मेजर लानो सानदों ओमफ्राय आङो UPSC एग्जाम होनो सानदों ओमफ्राय इयुनाव आङो मा हाबावो आङो बेखौनो उथ्रिसारनो नाजागोन जायखुनु जाया आङो गिदिर मानसि जानो सानदों बेनो आंनि आसा दा। हायार सेकेन्डारियाव बेबायदि जाफुंसारबाय सोरबादिनि अनसायनायखौ मोनदों बिमा बिफा फोरोंगिरि लोगो सोरनिफ्राय बांसिन माने एप्रिसियेट जादोंमोन? आङो बिदिनो आं बांसिन होनो थाङोबा बिमा बिफा आंनि मामि बाबा ओमफ्राय आंनि जाथि खुरमा जे दं ओमफ्राय आंनि लोगोफोर जाय आंखौ एफाग्राब सापर्ट खालामदों ओमफ्राय बिसोर नङाबा आं बांद्राय मटिभेसन मोननाय नङामोन आरोना ओमफ्राय बेखायनो ओमफ्राय लास्ट आं गावखौबो थेंक इउ होनो सानो मानोना आंनि बिदि गाव सानफुंनायनि थाखायनो आङो बिदि मोननो हादों दा आं नोंसिनि सिगाङाव दं बिदि बेखायनो